हाग्रामाया जेलाव थांनो गनायनि थाखायसो माबा माबि बुंलागासिनो दं। इउपिपिएल दोलोआ दि हाग्रामाखौ जेलाव थिनहराखै बिनि थाखाय हाग्रामाया धन्यबादसो होनांगौ बुंदों रनजित बसुमतारिया। मानोना हाग्रामाया गाव जेलाव थांनायनिफ्राय बारग'नो थाखाय माबा माबि बुंलागासिनो दङ। हिउमेनिटी ग्राउन्डआव जोंनि इउपिपिएल दोलोआ हाग्रामाखौ जेलाव हराखै बेखौसो बियो धन्यबाद होनांगोन। फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ मेन्टेलि फिजिकेलि थाम-थिम जानानै दं आरो इउपिपिएलनि देरहानाया रोखा होननानै फोरमायदों रनजित बसुमतारिया। गसाइगाव आरो तामुलपुर बियाबाव बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएलनि एलायन्सआव इउपिपिएलनिफ्राय फसंजानाय बिजाथिया देरहानाया रोखा। बेखौ लानानै जिंगा जानांगौ गैया होननानै फोरमायदों बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा मुस्रि रनजित बसुमतारिया। फिजिकेलि मेन्टेलि गासिबो बिथिङावनो थाम-थिमखासै आरो जोङो सिङावहाय दिनै बेखौ लानानै सावरायदों गसाइगाव जिल्लानि इउपिपिएल दोलोआ। जोंहा माखासे स्ट्रेटेजि दानांगौ दङ। मेन्टेलि फिजिकेलि फिटबाबो जोङो स्ट्रेटेजि दानांगौ थायो। बे स्ट्रेटेजिखौ लानानै दिनै सावरायनाय जादों। जिहेतु बिपिएफ दोलोआबो सार बिजेपिजों एलायन्स जाबाय, दा बे हिसाबै इउपिपिएल दोलोआव माबाफोर गोहोम गोलैगोन नामा सार? बयहाबो राजखान्थिक भाबै गेलेनो बे डेम'क्रेटिक हादोराव मोन्थाय दङ। बिपिएफआबो गेलेथों, सेकेन्ड टिम थार्ड टिम फैबाबो जोंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। इउपिपिएलआ देरहाखागोन। सार गसाइगाव एलएसिआव इउपिपिएलनि देरहासारनाया बेसेबां जौखोन्दो बायदि? जौखोन्दोजों रुजुजाया, बियो जों देरहाखागोन बे सियरखा। माने बेवहाय जौखोन्दोजों रुजुनाय गुबुनासो जोंजों फेर फाथिनो हानाय अबस्थायावनो गैखाया। कंग्रेसआ फैदों, बिपिएफआ फैदों, बिथांमोना माने गावसोरनि भटार्सआ दिदोमैनो थाबाय थाथों। फैगौनि इलेक्सनाव जोङो थगाय थसिबाबो रायजोफोरखौ जों गेम गेलेनो हानाय बायदि बेबायदि माबाजों दङ। गतिके बिपिएफखौ जे बा कंग्रेसखौ जे अस्तित्वआथ' कंग्रेसआ जोंनि बिटिआरआव गैखायानोखा आरो बिपिएफआबो अस्तित्व गैयै जानानै फैगासिनो दङ।